खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। तामुलपुरनि भुटान सिमानि पलासबारियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। जिउ खहा जानाय सुबुंखौ रिमिस तिथि होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैयानि बेलासि समाव न'निफ्राय ओंखारलांनायाव मैदेरनि फालोजों मोगा मोगि जानायाव फालो मैदेरनि गेजेरनिफ्राय मासे दान्थाल मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि दुखुनांथावै जिउ खहा जायो। मख'नो गोनांदि बे मासे दान्थाल हाग्रानि मैदेरा थांनाय साननैसो समनिफ्रायनो ओनसोलाव गिखांनाय सोमजिहोदों। बेनि सिगाङावबो मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जोखोम जादोंमोन। नैथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरिनि 27 नं राजा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। सेरफांगुरिनि 27 नं राजा लामानि ट्रामलाइन साखाथियाव गंनै गारिनि गिख्रंथाव जाब्रबथायाव गंसे बेसेन गोसा साखा खबब्रै गारिया गंसे ट्राकआव उनथिं सौग्रावहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जाब्रबथाय जानाय गंनैबो गारिया भुटान हादरनिमोन। जाथाय थिलियाव पुलिसनि हानजाया नुजाथि हैनानै नायबिजिरनायखौ जागायो। जाब्रबथायाव सानै खुदियाजों लोगोसे सा6 सुबुङा जोखोम जादों आरो जोखोम जानाय साफ्रोमखौबो सेरफांगुरि मडेल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोनब्लाबो गोब्राबै जोखोम जानाय सानै खुदियाखौ साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेजसिम पुलिसनि गारिजों दैथायहरनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। थामथि खौराङाव दङ सासे आइजो गोमानानै दङ। 3 नं नावखाथा गामिनि उमल दैमारिनि बिसि मधु दैमारिया थांनाय 16 नबेम्बरनिफ्राय गोमानानै दं। बेनिखायनो मधु दैमारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9101930214 आरो गुबुन मोनसेबाव 9864520394 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों न'खरनि सुबुंफोरा। ब्रैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि नुनिया बस्तियाव 6 बिगा माइ आबादखौ दुथांफोरा सावना गालांदों। उदालगुरि जिल्लानि आम्बागाव दख'रा एबसुनि सिङाव थानाय नुनिया बस्तियाव थांनाय मैयानि हराव जादों बे जाथाया। बिनि सिगाङावबो माइ बिफां दानफायना गालांनाय जाथाय जादोंमोन। बेफोर जाथाया आम्बागाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय साननो गोनां जानानै फैदों। बेबादि दुथां आखु खालामनायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों आम्बागाव दख'रा एबसुआ। नुनिया बस्तियाव सोरबा दुथांफोरा थांनाय हराव 6 बिगा हानि गोमोन माइ आबादखौ सावना गालांनाय जाथायखौ लानानै आम्बागाव आरो नुनिया बस्तिनि रायजो राजाफोरा खौरांगिरि मेल खुंदों आरो बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुथांफोरनि बिब्दि खालामनायखौ सोंखारिदों। लोगोसे आयेननि गेजेरजों दुथांफोरखौ हमनो खावलायदों। नुनिया बस्तियाव दुथांफोरा हराव फैनानै गय बिफां दानफायना गालांनाय, छठ फुजायावबो मोब्लिब होनाय आगजुफोरखौ सिलिंखार खालामलाङो होननानैबो फोरमायबावदों। बाथि खौराङाव दङ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि बाखनायथाव हाबाफारि। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव फरायसा, फोरोंगिरि आरो दावबायारिफोरनि थाखाय थांलाय फैलायनि सुबिदा खालामनो थाखाय बेटारिजों सालायजानाय गल्फ कार्ट बायनो थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 7,70,000 रांनि अनसुंथाइ चेक गथायदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। द'थि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। गुवाहाटि कलाक्षेत्रनि फरायसंगिरि ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि मनेस्वर ब्रह्मआ हरखाबै रुंसारि जायो। चिरांनि बिजनी बर' बाजार हलिफारा गामिनि थागिबि मनेस्वर ब्रह्मआ हरखाबै रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया फुंबिलियाव मर्निं वाक खालामनाय समाव गोग्लैनानै हुस गैयै जायो। गुवाहाटियाव थानाय जिएनआरसि देहा फाहामसालियाव थिसनदोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायाखैसै। मख'नो गोनांदि रुंसारि मनेस्वर ब्रह्मआ 21 अक्ट'आव आसाम आयेन आफादनि लांगोनायाव गोदानै बेखेवनाय जारिमिनारि बायखोन्दा नेरसोन बेखेवनाय बुब्लियाव मिनि खुसियै बाहागो लादोंमोन आरो बिथांनि रुंसारि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दुखु फोरमायदों। बर'नि सासे रोंगौसार आरिमुगिरि ललित कला एकाडेमि बान्था मोनगिरि हारि अनफावरि मनेस्वर ब्रह्मनि अबथिरायै रुंसारि जानायाव दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु फोरमायदों। स्निथि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिजों लोगोसे सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया क'क्राझारनि गागि खौरांगिरि अशक बर्मनखौ लवार आसाम देहा फाहामसालियाव खौरां लाहैदों। दाइनथि खौराङाव दङ सालाकाथियाव थानाय एनटिपिसिनि मोब्लिबारि प्रजेक्टआ खाथि खाला ओनसोलाव रायजो जानाय सुबुंनि जिउआव गिख्रंथाव थासारि जानानै फैनायनि अजद होदों रायजोफोरा। एनटिपिसिआ मोब्लिबारि प्रजेक्टनि नालाजों बायदिसिना केमिकेल गोनां दै हगारनायनिफ्राय ओनसोलाव आबहावा गुबुंले जानायजों लोगोसे जिब जुनारफोरनि जिउआवबो गिथावना थासारि लाबोदों। खमैबो गं 15 गामिनि आबादारिफोरा जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। मानोना एनटिपिसिनि नालाजों हगारनाय केमिकेलनि बिस गोनां दैनि थाखायनो आबाद फोथार सिलिंखार जानायजों लोगोसे मोसौ बोरमाफोरा बे दैखौ लोंनानै बेराम जादों आरो फुख्रिनि नाफोराबो थैदों।
जायनि जाहोनाव रायजो राजाफोरा एनटिपिसिनि हेंथायै खुद्रिखांनायजों लोगोसे ओनसोलनि आबहावाखौ मोजाङै लाखिनो थाखाय खावलायो आरो खाथि खाला ओनसोलाव जिउ खुंनाय रायजोफोरा जाहाथे खैफोद गोनां थासारिजों भुगिनांनो गोनां जाया बेखौ राहा लानो खावलायो आरो रायजो राजाफोरनि बे खावलायनायखौ मानियाबा एनटिपिसिनि नालाखौ बन्द खालामनाय जागोन होनना रायजोफोरनिफ्राय गोख्रों हुमखि होयो। गुथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। जोनोम साननि रंजानायावनो हरखाबै दुखुनि थासारि। आमेरिकानि जर्जियायाव सासे भारतारि फरायसानि जिउ गोमानाय जाथाय। 23 बोसोर बैसोनि आर्यान रेड्डी मुंनि फरायसाया गावनि जोनोम सानावनो जिउ गोमादों। आर्यान रेड्डीया केन्सार स्टेट मुलुगसोलोंसालि आटलान्टायाव बिगियाननि नैथि बोसोरनि फरायसामोन होनना मिथिनो मोन्दों। बियो तेलेंगानानि सुबनगिरि जिल्लानिमोन, नाथाय आर्यान रेड्डीनि नखरा आथिखालाव उफुल जिल्लायाव थायो। आर्यान रेड्डीया गावनि लोगोफोरजों गावनि जोनोम सान फालिगासिनो थानाय समावनो गावनि गोदान मैहुर खालामग्रा सिलाइजों गोरोन्थियै गुलि गावनाय जायो आरो बे गुलिया बिखायाव नाङो। मिडिया रिपर्टनि बादिब्ला जाथायनि समाव आर्याना गावनि सिलाइखौ फोसाबगासिनो दंमोन। बे समावनो हरखाबै गोरोन्थियै मोनसे गुलि गावनाय जायो। गुलिनि सोदोबखौ खोनानानै गुबुन खथायाव थानाय आर्यान रेड्डीनि लोगोफोरा जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै थैजों बुंफबनाय आर्यानखौ लोगोफोरा थाबैनो देहा फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो नाथाय डक्टरा थैबाय होनना फोसावो। जिथि खौराङाव दङ बाक्सायाव पुलिसनि नंखाय आनजाद होग्रा बिजाथिखौ हमदों। बरबरि पुलिस बादायाव दासान्दि सोलिबाय थानाय पुलिस कनस्टेबलनि थिसनथाइनि आनजाद होनो थाखाय फैदोंमोन। माखासे लाइमोनफोरा फोरमानलाइफोरखौ नायबिजिरनाय समाव बिजाथिफोरनि मुंफोरा सोराङाव फैदों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै फुंखा बसुमतारी, आक्रास सिमला, सतीश बसुमतारी, सालबारि राजाबिल, महेश्वर मुसाहारि, सिमला आरांगाजुलि, लिरथुम बसुमतारी, सिमला उदालगुरि, सोरां बसुमतारी, सालबारि खुंगुरि, सोमखोर केरकाटारि, सिमला खुंगुरि, सिमन्त बसुमतारी, सिमला अखरानि होनना मिथिनो मोननाय जादों। 11थि खौराङाव दङ फैगौ 24 नबेम्बराव शिलंआव खुंजानो गोनां आसाम राइफल हाफ माराथन हाबाफारिनि ब्रेन्ड एम्बासाडर महरै मेरिकमखौ सायख'दों।